लोगोफोर आंनि चाम्पा बिब्लगाव फिन खेबसे गासैखौबो बरायफिननाय थाबावबाय हामबायसै आंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय सापर्ट खालामनायनि थाखाय आङो नोंसिनि रिप्लाइफोरखौ आङो हरनो हायाखै जानो हागौ नाथाय आङो हरगोन मानो होनोब्ला आं डिउटियाव बिराद बेस्थ' जानायनि थाखायहाय गरम बोथोर सफैनायखाय पेसेन्टफ्रा बिराद जायो बिनि थाखाय आं रिप्लाइफोरखौ हरनो हाया जायो बिनि थाखायनो आङो निमाहा बिबाय नोंसिनि गासै बिसिबांनाखि कमेन्ट हरदों बिसिनिखौ आं रिप्लाइ खालामगोन दिनै आरो आं मोनसे गोदान टपिक लानानै फैबावदों लोगोफोर दिनै गोबांथार गथ'फ्रा एबा गेदेरफ्रा लोमजानानै दङ मानो होनोब्ला बोथोरनि थाखायबो जायो दिनैहाय गोजां बोथोरनिफ्राय दायो गरम बोथोर जाबाय बिनि थाखाय उन्दै गथ'फ्रा बांसिन गावखौ खेल लानो हाया जोङो उन्दै गथ' लोमजायोब्ला जों माबोरै खेल लानांगौ लोगोफोर बेखौ आं रायलायगोन दिनै गोबां दाख्लैबो फैबाय आंनियावहाय उन्दै गथ' सिरियास जानानै बिसोरो हस्पिटाल गिदिराव लांनो ओंखारदोंमोन फुङाव नाथाय लांस्लाबनो हायो बिसोरो आंनि हस्पिटालाव एबा जोंनि हस्पिटालाव हाबफैनानै बिसोरो बिराद गाबख्रावदों गथ'आ सिरियास जाबाय होननानै ओमफ्राय जेब्ला आङो नायो होमब्ला गथ'नि टेम्पारेचारा 103 प्लास बारा 103 प्लास होमब्ला साननानै नायदो बेसेबां हाइ टेम्पारेचारमोन लोगोफोर बिनि थाखायनो आङो खोन्थायो जों गथ'फोरखौ खेल लानांगौ उन्दै गथ'फोरखौ दिनै थांनाय बोसोरावबो सानै साथामसो गथ'फ्रा थैदों जोंनि हस्पिटालाव लाबोदोंमोन नाथाय बियो टु लेट जाबायमोन हस्पिटाल गेदेराव रेफार खालामगौ गथ'आ थैदों बिनि थाखायनो जोङो बिराद खेल लानो गोनां उन्दै गथ'फोरखौहाय जोङो माबायदि उन्दै गथ'फोरखौहाय जोङो लोमजादों होननानै जोङो मोनथियो जेब्ला समाव गथ'आ गगा मोनो गुन्थुंफ्रा थे जायो गाबबाय थायो आहारफोरखौ मोजां जाया गुजुयो गोबायो एबा एलार्जिफोर एबा माननायफोर जायो रेसफोर जायो होमब्ला समावहाय गथ'फ्रा लोमजायो बेफोरबायदिनो गथ'फ्रा आहार जाया खालामगोन गाबखिनिबाय थागोन मोदोमफ्रा बिराद गुदुं जागोन एबा बिराद थान्दा जागोन लोमजानाया बिराद थान्दाबो जायो दै गथ'फोरनिया माब्लाबा समावहाय बेखौ हाइप'थार्मिया होनो बेहायबो बिराद खेल लानांगोन सासे गथ'आ बेफोरबायदिनो जादों जिउ गोमादों लोगोफोर बिराद दुखुनि बाथ्रा बे गथ'आ खालि मास मोनसेनिल'मोन मानसियानो सुग्दोजोब्बायमोन जोङो खेल लानो गोनां गथ'फोरखौहाय जोङो 0 to 1 इयार्सआव बिराद हुसियार लोगोफोर जोङो खेल लानांगौ बिनि थाखायनो आरो नोंसोरो हायोब्ला थार्म'मिटारखौ बायनानै ला नै बेफोरबायदि थार्म'मिटारा लोगोफोरनै बियो नाम्बार ओंखारो जों गथ'फोरा लोमजायोब्ला जोङो बेखौ बाहायनो हायो बेजोंहाय जोङो गथ'आ बेसेबांसिम दङ बिनि बडि टेम्पारेचारा बेखौ मोनथियो बेजोंहाय बेसेबांसिम लोमजानाय दङ जों बेखौ मोनथिनो हायो जों बेखौ होनानै बेखौ जोङो बेजों टेस्ट खालामनानै बेजों नायनानैहाय चेक खालामनानै जोङो पेरासिटामल मुलिफोरखौ दौनो हायो जोङो मालाबा समावहाय मोदोमा दुंब्रुब्रुलाबो लोमजादों होनना जों पेरासिटामलफोरखौहाय दौफ्लाङो नाथाय बेफोरो साइड इफेक्ट जाहैयो लोगोफोर बिनि थाखायनो माने बेफोरो बांद्राय दामबो लाया 200 250 150 बेफोरनिनो मोनो बियो दस्रा बथलनिबो दङ ग्लासनिबो दङ ओमफ्राय नैबेयो डिजिटेल बेखौ जोङो बेखौहाय नाम्बार सिखारखायो बेहाय 98.6 एबा 97 98 बेफोरो नर्माल 100 प्लास जानो नाङा गथ'फोरनि टेम्पारेचारा जेब्ला समाव जोङो बेखौहाय फाखोनाखौहाय दोनो ओरै खालामनानैहाय सिंजोंहाय सि सायाव नङा मोदोमावहाय सिङावहाय सोनानैहाय टाच खालामनानैहाय बेखौहाय टेम्पारेचारखौहाय जोङो ओरै सेरनानैहाय जोङो गथ'फोरनि मोदोमावहाय दोनोब्ला बियो जेब्ला टाइम जाबाय होमब्ला बे हारसिं थिट गाबखागोन थिट गाबखांनायनि उनावहाय जों बेखौ बख'नानै नायनांगौ होमब्ला जोङो मोनथिगोन बे गथ'नि टेम्पारेचारा बेसेबां 100 ना 98 ना 99 बेफोरबायदि आरोखि लोगोफोर जोङो नायनो हायो बेजोंहाय ओमफ्राय जोङो मुलिफोरखौहाय डक्टरनि एडभाइस बायदि जोङो दौनो हायो लोगोफोर माब्लाबा समाव गथ'आ लोमजायाबाबो जोङो दौफ्लाङो बेहायबो गथ'फ्रा साइड इफेक्ट जायो आरो गथ'फ्रा बिराद दुरबल जागोन स्किनफ्रा रोमोस्लेव जायो जेब्ला गथ'फ्रा बिराद लोमजायो होमब्ला समावहाय बिराद दुरबल जायो गाइखेरफोरखौ जाया खालामो बिदिनो खायफाया गाबबाय थायो खायफाया जेबो थद गैयि बायदि जायो लोगोफोर बिनि थाखायनो जोङो गथ'फोरखौ खेल लानो गोनां जोङो डक्टराव थाब फैनांगौ गथ'फोरखौहाय बांद्राय खस्थ' होनो नाङा जों फैनानै डक्टरफोरनावहाय फैनानै जोङो सोंफैनांगौ एबा मुलिफोरखौ लांफैनांगौ खेल लानांगौ जोङो गथ'फोरखौहाय गोबां जोङो बिमाफोर दङ बेफोरबायदि जों मोनथिया दाख्लैबो ओरैबायदि जादों लोगोफोर आं नोंसिनो खोन्थानोसै
गथ'आ बिराद गुदुं एकदम मोदोमाव टाच खालामनानै एकदम माने बिराद हाई टेम्पारेचार आरो बिराद गरम ओमफ्राय गथ'खौ ओरैबायदि लाबोदों लोगोफोर जेनेबा बेफोरबायदि हाई टेम्पारेचाराव जोङो मा खालामनो गोनां बे गथ'खौनो आं खोन्थादों लोगोफोर जोङो मा खालामनो गोनां बिराद हाई टेम्पारेचार जानानै गथ'आ दिनैहाय बेहोश जाबाय आनकनसियास जाबाय होमब्ला समाव जों मा खालामनो गोनां लोगोफोर जोङो लोगो आं बेखौ मा खालामदों लोगोफोर बे आंनि अन एक्सपिरियेन्स आंहाबो गथ' दंखायो दिनै आङो बेखौहाय आंनि गथ'आबो जादोंमोन बेफोरबायदिनो टेम्पारेचारा खमाया जानायावहाय लोमजानाया सुग्लाया जानायावहाय आङो मा खालामदों बेफोरबायदि फालि सिखौ लानांगौ नै जुदि मोदोमा बांद्राय गुदुं जाबायब्ला जोङो सि हारिफोरखौ जोङो खुनानै होनांगौ गस्लाफोरखौ खुनानै होनानै जोङो बेखौ दै गुसुआव सोमनांगौ फालिफोरखौ सुथिनि फालि लादो सोमनानैहाय जोङो बेखौ सोमनानैहाय मा खालामनांगौ सोमनानै जोङो खर'फोरावहाय ओरै थननानैहाय जोङो खर' आथिं आखाइ हुगारनानै होनांगौ ओमफ्राय हुगारनानैहाय जोङो नै खाफालावहाय इदि होनांगौ दै सोमनानैहाय लोगोफोर होमब्ला टेम्पारेचारा आस्थियैनो सुग्लायलांगोन ओमफ्राय बिनि उनावहाय जोङो मुलि दौदो एबा डक्टरनावहाय थाबैनो लाबोदो बिदि खालामनो हायो बे गथ'आबो हयथ' लामाफोराव माबा मोनसे जानो हागौमोन लोगोफोर बेनि थाखायनो आं बुंदों आरो माने आइखां बायखां जाबाय गथ'आ दिनै बिमा बिफाया गाबलाबायबाय नाथाय गथ'आ ओरैबायदि डाबल सुइटारबो बिनि सिङावहाय गस्ला सुइटार आरो बासिनबावदों होमब्लाथ' गथ'आ बेहोश जाखागोन गथ'आ सिरियास जादों लोगोफोर ओमफ्राय जेब्ला समावहाय सुग्लायो होमब्लासो डक्टरनाव थाङासै जेब्ला डक्टरनाव थाङो होमब्ला समावहाय डक्टरा नायबाय मुलि हरबाय बेफोरबायदि लोगोफोर नङाब्ला बेफोरबायदि हाई टेम्पारेचार जानानै गथ'आ अभारहिट जानानै हयथ' जिउ गोमानोबो हागौ लोगोफोर दिनै 3 बोसोरसेयावनो जोंनि एरियायावनो 3 साब्रै बेफोरबायदि गोमायो लोगोफोर बिनि थाखायनो जोङो सुथि लानानै जिखिनि सियानो जाया मानो जों दै गुसुआव सोमदो जोङो मोदोम आफाखंफ्रावबो बेबायदि सिखौ होनो हायो जुदि मोदोमा बिराद गुदुंब्ला जुदि बे टेम्पारेचार गैयाब्लाबो जुदि गथ'आ बिराद आइखां बायखां गाबदों मोदोमा बिराद गुदुं हिट जादोंब्ला जोङो बेफोरबायदि कल्ड कमप्रेसबो होनो हायो लोगोफोर न'आवनो बेनि थाखायनो आं खावलायनाय जाबाय जोङो गथ'फोरखौ बिराद खेल लानो गोनां हामबायसै भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार साबस्क्राइब खालामदो।